खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। बे समाव बर' हारिनि थाखायनो मोनसे साननो गोनां बाथ्रा। आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय जागोन। जिपिसिनि गनायथि गैयालासे लग'आव बाहायदोंमोन बर' रावखौ। लग'आव असमिया, इंराजि आरो हिन्दी रावफोरा थागोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि समाव बर' हारिनि आर'नाइखौ बुंथिगिरिनि मासियाव दोननायखौ मासिनिफ्राय बोखारनायनि उनाव बेबाराव आरोबाव आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौबो बोखारनायनि थांखि लादों। आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासनि समाव बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया आसाम आयेन आफादनि लांगोनायाव गायसननाय बर' एबा कछारी फोलेरनि नेरसोनखौबो फैबाय थानाय समफोराव बोखारसिगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि आसाम आयेन आफादनि लग'आव थानाय बर' हांखोजों थानाय नंलिया एबा लग'आव थानाय नंलिया बर' राव। बर' रावखौ गारनानै सिगांनि बादि लग'आव असमिया, हिन्दी, इंराजि रावाल' थासिगोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारियाबो माखासे बाथ्रा बुंथिदों, जेराव बिथाङा बुंदों दि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारफिननाया बर' रावजों लोगोसे बर' हारिखौनो लाजि फोनांनाय जादों। बर' हारिनि जारिमिनाव बियो अरायनि थाखाय गोसोम दागो जानानै थासिगोन। बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' हारिनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा बिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होआब्ला बर'आ उनफारसे गोबां माबा माबि खोमानानै लाफिननांगोना रोखा। बिटिसिनि लांगोनायाव असमिया हांखोजों लिरनाय गैयिनि थाखाय असमिया रावखौ बिटिसियाव गोमाजानो गिनानै हब्रा हब्रा बाथ्रा बुंग्रा आथिखालनि बिटिसिनि इएम मानगोनां देरहासार बसुमतारी सारमोनहा लिरखानाय बर' हांखोखौनो हुकुमहैफिननायाव मा फिनजाथाय होयो नेनानै थाबाय होनना फैलाजे बरगयारिया बेबादि लिरदों। गुवाहाटी नोगोरमानि पेन्सि बाजारनि लाचित घाट खाथियाव मैया बेलासियाव ग्रीन बासआ उनथिंजाय स्कुटियाव सौग्रावनायाव सानै लाइमोननि जिउ खहा। स्कुटिजों थांनाय कारगुलिनि आकाश बर'आ जायगायावनो थैनायजों लोगोसे ज्योतिर्मय दासआ गोब्राबै जोखोम जायो आरो फाहामथाय होबाय थानाय समाव ज्योतिर्मयाबो रुंसारि जायो। बिटिसि सोरखारनि मावफारियाफोरनि रां जाख्ल'नाय, रां घुस लानाय, थगायनाय बायदि बायदि अजद होनायनि सायाव संदाननो थाखाय दानानै होबाय चिफ भिजिलेन्स सेल्स। मैया बिटिसि मावफुं आफादनि एसि जथुमानि गेजेरजों चिफ भिजिलेन्स सेलखौ दाफुङो। मख'जाथावदि बिटिसिआ कारापसनखौ होबथानो थाखाय चिफ भिजिलेन्स सेल दाबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिसिआ काउन्सिल सोरखारनि मावख'गिरिफोरनि सोबख'नाय, गाज्रि आखु दिन्थिनाय आरो गोबां सम्पथिजों सोमोन्दो गोनां अजदफोरखौ नायबिजिरनो थाखाय बिटिसि चिफ भिजिलेन्स सेल दाफुंबाय। सनिबारखालि एबा मैया बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मावफुं आफादनि जथुम्मायाव बे थिरांथाखौ लानाय जायो। मेलनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुङो दि काउन्सिलआ बिफानारि गाज्रि खालामनाय, घुस लानाय, नुजाफैनाय मावख'गिरिफोरनि गोबावै नुजाथिनाय आरो गुबुन खुंथायारि बेले-बेजेजों सोमोन्दो थानाय अजदफोरखौ नोजोर होनो थाखाय बिटिसिनि गाहाय सांग्रांथि आरो मनिटरिं कमिटि दाफुंनो गनायथि होदों। हुल दिबसआव गोमानाय सेंग्राखौ क'क्राझाराव फबनाय हालोदाव मोनदों। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय दलमारा रडनि साखाथियाव थानाय रानिपुर साहा बागाननिफ्राय 30 जुननिफ्राय गोमानानै थानाय 19 बोसोर बैसोनि लाइमोननि गोथै सह'खौ सनिबारखालि एबा मैया बोखांनो हाबाय। जिउ गोमानाय सुबुंखौ चिरां जिल्लानि रुनिकाटानि सिङाव थानाय खान्थालगुरि गामिनि थागिबि बेनिसास मुर्मु होननानै सिनायथि जादों। बिथाङा क'क्राझार जिल्लानि आमगुरियाव हुल दिबस हाबाफारियाव बाहागो लानानै गोमानानै दंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जाथायनि सानखालिनो सेंग्राफोरनि मोनसे हानजाया बेनिसासखौ साखा खबब्रै गारिजों लांदों आरो बिथांखौ बुथारना बिथांनि गोथै सह'खौ साहा बागाननि सिङाव मोनसे हाखराव फबना दोनदोंमोन। हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे सरलापारानि सुनिल टुडुआ सिमान लानायनि उनाव बिथा खालामनानै गोथै सह'खौ बोखांनो हायो। दासिम सासे सुबुंखौ हमनाय जादों। फारसेथिं अजद होजानाय मास्टार माइन्ड
एलबियास मुर्मुआ खारखोमानानै दं। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बे बुथारनाय जाथाया सिगांनिफ्रायनो प्लेनिं खालामना बुथारनाय जाथाय होनना मिथिनो मोन्दों। बुथारग्रा सुनील टुटुखौ क'क्राझार जिल्लानि सारालपारानिफ्राय खाबाय। सनितपुर जिल्ला एबसुआ बाउन्डारि एक्सटेनसन कमिसनखौ फिन दाफामफिननो थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों। आरोबाव बिटिसिनि बाहेरनि थाखाय बाजेट गैया होननायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। ओनसोलनि माखासे जौगानायनि जेबो बिहोमा गैयै गावखौनो लिडार दिन्थिग्रा सुबुंफोरा सनितपुर जिल्लाखौ बिकेडब्लिउएसिआव सोसननो खायदा खालामनाय सायाव फिनजाथाय होदों। सनितपुर जिल्ला एबसुआ सनितपुर जिल्लाया बिकेडब्लिउएसि नङा, बिटिआरआवसो थागोन। बे माखासे गोनां बाथ्राफोरखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों सनितपुर जिल्ला एबसुआ। आबाद दुब्लियाव सुबुंफोरनि सहायथावै दुखुनांथाव खौरां। आबाद दुब्लियाव आबाद मावनाया खाफालावसो आखाइ होनानै थानांबाय। गोबां रायजो राजाफोरा आबादखौ मावदोंमोन, नाथाय दैबानानि लोमसावनायाव माइ आबादखौ फबसिननानै लाजोब्बाय बालाहाया। आबाद दुब्लियाव आबाद मावनानै जानाय सुबुंफोरनि गोरबोआव दुखु सोमजिखांहोदों। दैबानाया लोमसावनानै माइ आबादखौ खहा खालामनायनि थाखाय मैया जिंगासिबाय गोबां आबाद मावनानै जाग्रा सुबुंफोरा। थारैनो आबादखौनो लानानैसो गावनि फिसा गथ' गथायफोरनि फरायनायनि खरसा बायदि बायदि दिहुननायनि मिजिंमोन, नाथाय थेर बेथेर खालामबाय दैबानाया लोमसावनानै माइ आबादखौ हा बालाजों फबसिनजोबनानै। धेमाजि जिल्लानि जनाय रामदन्दिकारि गामिनि गामि पन्चायतनि गोबां गामि 1, 2, 3 नं जामुगुरि, औलुनि माजगाव, जानपार बायदि बायदि गामिनि आबाद दुब्लियाव माइ गायनाय आबादखौ अरुणाचल हाजो खर'निफ्राय बोहैबोनाय दैया दिकारि दैमाजों गोबारै फैनानै सुबुंफोरनि गोबां माइ आबादखौ हा बालाजों फबसिनजोबनानै आबाद मावनानै जाग्रा सुबुंफोरखौ खाफालाव आखाइ हमहोदों। पकिराग्राम चालटारि गामियाव एमएलए रुपम चन्द्र राय आरो इएम करमेश्वर रायआ रायजो राजाफोरनो लामा फाहामना होदों। क'क्राझार जिल्लानि 7 नं पकिराग्राम आरो अपेन बिटिसि बियाबनि सिङाव थानाय सिथला चालटारि गामियाव थांनाय बावैसो सान सिगां बावखुंग्रि विधानसभा बियाबनि एमएलए रुपम चन्द्र रय आरो बिटिसिनि इएम करमेश्वर रायआ दावबायना गुबुन गामिनि लामाफोरखौ फोसाबना थांलाय फैलाय हान्थामेलानि सुबिदा होनो खोथा होनाय बायदियै मैया मावफुंना होदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननायजों लोगोसे साबायखर बावो इएम करमेश्वर राय आरो एमएलए रुपम चन्द्र राय बिथांमोनखौ। दारांगा मेला आउटपस्टनि हेड कनस्टेबल गनाकान्त मालाकारा गावनि जिउखौ फोजोबना लादों। तामुलपुर जिल्लानि दारांगा मेला आउटपस्टनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय सोमजिदों, जाय दारांगा मेला आउटपस्टनि हेड कनस्टेबल गनाकान्त मालाकार 51 बोसोर बैसोनि 24 APBN नि सासे पुलिस मावख'गिरिया गावखौनो जिउ फोजोबना लादों। सुलुंनि बायदिब्ला थांनाय हरनि समाव पुलिस थानायाव गावनि 9mm कार्बेनजों खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबना लादों। गनाकान्त मालाकार बिथाङा सुथि लानानै न'आव थांना फैनाया डिउटियाव साननैल' जादोंमोन। बिथांनि गोथै देहाखौ नायबिजिरनो पस्टमर्टम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों। गुबै जाथाया मानि थाखाय जादों बेखौ नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। साइबार रां थगायग्रा दायनिगिरि 4 सुबुंखौ हाइलाकान्दि पुलिसा हमनो हादों। साइबार स्केम खालामग्रा हमजानाय दायनिगिरिफ्रा फारियै हाइलाकान्दि ब्रजरपुरनि गौतम रय चौधुरी, हाइलाकान्दि उजान कुपारनि जाहारुल हासान लस्कर, हाइलाकान्दि नारायणपुरनि अबु जाहिद लस्कर आरो अलगापुर बाटी सांजराइनि मोहाम्मदुर हासान चौधुरी। बे साइबार दायनिगिरिफ्रा बावैसो 50,000 रांखौ गुबुननि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामदोंमोन। बिसोर अनलाइन जुवा थगायनाय आरो चीना हेकारजों सोमोन्दो लाखिनानै साइबार थगायनायनि दारै लाख लाख रां लुथिदोंमोन। जों मिथिगौ बावैसो सान सिगांनिफ्राय बिदुंनि दुंखावनाया गोबांथार नुनो मोन्दों एबा जागासिनो दं। रायजोनि गोबां जिल्लायावनो दुंहाव बोथोरनि थाखाय गोबां हालाय-हाफाय जानो गोनां जादों। दुंहाव बोथोरनि थाखाय हादोरसानि थागिबिफोरनिसिम गिबि मन्थ्रिनिफ्राय जर'खा खावलायनाय, साफ्रोमबो सम बादियै आरो थोजासे दै लोंनो खावलायदों। खामानि मावनायनि थाखाय बाहेरायाव थांब्ला सांग्रां जानायनि बोसोन होदों। देहाखौ गाज्रि मोनोब्ला थाबैनो डक्टरजों सुबुरुन लानो खावलायदों गिबि मन्थ्रिया। रायजोनि सावस्रि खोन्दोआ सिगांनिख्रुइ गोख्रों आरो जौगासिन जाबाय होनना बुङो गिबि मन्थ्रिया। मोनसे दुखुनांथाव खौरां,
BTCनि बारग' MCLA एबा BPFनि गागि दैदेनगिरि माधव काकिया रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गोलाव सान हमना बिखानि आरो किडनिनि बेरामाव सैनांना दंमोन काकिया। जोबथारनायाव बिथाङा क'क्राझार आइ आफा नार्सिं हमाव फाहामथाय लागासिनो थानाय समाव दिनै फुंबिलि 10 रिंगायाव बिथाङा जोबथाहांबोयो। गोलोम बोथोरनि प्रि सामार कचिं केम्प फोरोंथाय होनो सानसेनि हाबाफारि लानानै गासै 4 फरायसालिफोरखौ बेखेवदों सिडली चिरां दख'रा एबसुआ। गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनो खासिक'त्रा इउएन एकाडेमि, साम्पाबती गोजौ फरायसालि, गुरुबासा गोजौ गेजेर फरायसालि आरो बामोनगाव गोजौ फरायसालियाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गोलोम बोथोरनि बन्द'आव बेसेन लायालासे थाखो 9 आरो थाखो 10 नि थाखाय फोरोंथाय होनो एबा प्रि सामार कचिं केम्प बेखेवदों। सिडली चिरां दख'रा एबसुआ फारियै थाखो 9 आरो थाखो 10 नि थाखाय इंलिश ग्रामार, जेनेरेल साइन्स, मेथामेटिक्स आयदाफोरखौ बिथा खालामनानै फोरोंथायखौ होनाय जागोन होननानै फोरमायो सिडली चिरां दख'रा एबसुनि आफादगिरि दानसोरां बसुमतारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि, सिडली चिरां दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथिफोरा। हाटिगाव पुलिसा पेन्सन गाहाय मावखुलिनि साख्रिआवला जेनिफार आहमेदखौ 500 रां घुस लानायनि दायाव हमदों। सेनियर एसिस्टेन्ट जेनिफारखौ हाउस पेडआव थानाय पेन्सन डाइरेक्टरेट मावख'निफ्राय हमो, जेराव जेनिफार आहमेदआ 500 रां घुस लानायनि दायाव हमजायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।